हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। लोगोफोर, आं मैया मोनसे पस्ट होदोंमोन 500 साबसक्राइबार जानायनि उनाव मा मा फेसिलिटि मोनो इउटुबनिफ्राय, आरो आङो नोंथांनो पल होदोंमोन, मोननै अपसन होदोंमोन, आं मिथिखायो आरो मोनसेया जाहैबाय आं मिथिया भिडिअ खालाम। अब्ला आं मिथिया भिडिअ खालामाव बांसिन भट फैनायलाय आं बे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो जे इउटुबाव गोदान इउटुबनिफ्राय लानानै पुरानासिम जेनेबा 1000 साबसक्राइबार जाजासिम बिनि सिगां बायदि बायदि इउटुबा जोंनो माखासे अपसन्स होयो। नोंथांमोना साननो हागौ जे 1K जाब्लाल' गासैबो अपसन्स गासैबो फेसिलिटिखौ मोनजोबो होननानै, बाट सिगां बिदिमोन, नाथाय दा खम साबसक्राइबारफोरनोबो गोबां फेसिलिटि होनाय जादों, गोबां गोदान गोदान आपडेट होनाय जादों। साफ्रोमनियावबो जायाखैब्लाबो दा बे 500 साबसक्राइबार जानायनि अपसन आं जिथु दा खिन्थागोन बियो बयनावबो जाजोब्बाय। मोनथाम अपसन आं खिन्थानाय जागोन। इउटुबा जोंनो मोनथाम फेसिलिटि होनाय जादों। बे मोनथामा जाहैबाय, फार्स्ट नाम्बारानो जुदि नोंथाङा 100 एबा 500 साबसक्राइबार खालामनो हाबाय, 100निफ्राय लानानै 500सिम, आरो बिनि गोजौसिम जुदि साबसक्राइबारखौ नोंथाङा गेइन खालामनो हाबायबा बे बेलेग खोथा। बाट नोंथाङा नोंथांनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आरो नोंथांनि चेनेलाव 500 साबसक्राइबार जाबायब्ला नोंथाङा फार्स्टआवनो नोंथाङा कास्टम URL खौ इनेबेल खालामनो लानो हागोन। बियो 100 जानाय लोगो लोगोबो जायो कास्टम URL खौ। बिनि थाखाय बे भिडिअखौ नोंथाङा नाय अब्लानो मिथिगोन। कास्टम URL माने नोंथांनि लिंक, जिथु इउटुब चेनेलनि लिंक, बियो नोंथांनि चेनेलनि नामजों लिंकआ जाहैयो। आरो नोंथाङा जुदि कास्टम URL खौ इनेबेल खालामाखै अब्ला बायदि बायदि रोखोमनि जोबोद गोलाव लिंक जाहैयो। अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा नायबानो मिथिगोन कास्टम URL खौ माबोरैहाय खालामो। बियो 100 जानायनि उनावबो बेखौ खालामजायो, बाट बांसिनानो मिन्थिया, बिनि थाखायनो बे भिडिअखौ नायबा नोंथाङा मिन्थिगोन। आरो जुदि नोंथाङा 500 साबसक्राइबार जाबायब्ला सेकेन्ड नाम्बाराव नोंथाङा कमिउनिटि पस्ट खालामनो हायो, जेरै आं खालामदों। 500 साबसक्राइबार जानायनि उनाव मा मा फेसिलिटि मोनो इउटुबनिफ्राय, बेफोरबायदि नोंथाङा पस्ट खालामनो हागोन। एन्सार कुइसन, भटिं रेट बायदि नोंथाङा नोंथांनि फट'खौबो बिदि आपल'ड खालामनो हागोन आरो बायदि बायदि रोखोमनि पस्टबो खालामनो हागोन। कमिउनिटि पस्ट माने प्लासनि आइकनाव थुबा नोंथाङा क्रिएट ए पस्ट नोंथाङा इनेबेल नोंथांनाव नुजागोन आरो बेफोरबायदि इन्टारफेस नुजागोन क्रिएट ए पस्ट। आरो क्रिएट ए पस्टजों कमिउनिटिजों एखे सेम टु सेम। सिगाङो 1000 साबसक्राइबार जानायनि उनावसो बे कमिउनिटि टेबखौ जों मोनोमोन, दा 500 जानाय लोगो लोगो कमिउनिटि टेबखौ नोंथाङा मोनगोन। आरो 500नि खमब्ला बे कमिउनिटि टेबखौ नोंथाङा मोननाय नङा, कमिउनिटियाव नोंथाङा इउटुबाव पस्ट खालामनो हानाय नङा। आरो मोनथाम आरो 3 नाम्बाराव दङ, मोनथाम नाम्बाराव दङ, नोंथाङा नोंथांनि जिखुनु भिडिअआव टाइटेलाव नोंथाङा टेग खालामनो हागोन, एड रेट लागायनानै नोंथाङा गिदिर गिदिर क्रिएटरफोरनि मेनसन खालामनो हागोन। नोंथाङा जुदि सोरखौबा क्रिएटराव बबेबा चेनेलखौ नोंथाङा मेनसन खालामदोंब्ला नोंथाङा एड रेट आरो बे चेनेलनि नामखौ नोंथाङा होब्लानो नोंथाङा बै चेनेला नोंथांनि भिडिअखौ नुगोन। आरो बेल' नङा, नोंथांनि बै चेनेलनि अडियेन्सआबो साबसक्राइबारफ्राबो नोंथांनि भिडिअखौ नुगोन। जेरै हमनानै ला आं बेहाय मोनसे भिडिअ बानायदों मोनसे क्रिएटरनि बागै बा मोनसे चेनेलखौ लानानै मोनसे चेनेलखौ मेनसन खालामनाय जादों आं बेहाय, अब्ला टाइटेलाव नोंथाङा बेहाय एड रेट होनानै नोंथाङा बे चेनेलनि नामखौ नोंथाङा बेहाय टाइप खालामनांगोन। बे चेनेलनि नामखौ बेयाव टाइप खालामनानै नोंथाङा पस्ट खालामब्लानो नोंथांनि भिडिअखौ बै चेनेला नुगोन आरो बै चेनेलनि अडियेन्सफ्राबो नोंथांनि भिडिअखौ नुगोन। आरो थिग बेबायदि अपसनखौ होनाय जादों। फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड आं खिन्थाबाय। आरो 4 नाम्बारबो दङ। बे 4 नाम्बाराव आं कनफिउस जादों। गोबाङानो बुंदों जे आंनाव सिगाङो 1K जानायनि उनावसो लाइभ स्ट्रिम खालामनो हायोमोन, दा प्लासनि आइकनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव ग लाइभ ओंखारो। 500 एबा 500नि खमब्लाबो गोबाङानो बुंदों, सोरबा सोरबा बुंदों जे आङो 1K जायालासिनो आङो 500 साबसक्राइबारावनो आं लाइभ स्ट्रिम खालामनो हादों, सोरबाबा 200 साबसक्राइबारावनो लाइभ स्ट्रिम खालामनो हादों होननानै। आं बेयाव कनफिउस जादों, मानो होनोब्ला लाइभ स्ट्रिमाथ' 1K जानायनि उनावसोमोन। जानो हागौ इउटुबा सोरनाबा सोरनाबा बे फेसिलिटिखौ होनाय जादों, नाथाय आं बेखौ मिन्थिया। बिनि सोमोन्दै आङो उनाव भिडिअ लाबोगोन, दा बेखौ हमनो हाया, मानो होनब्ला इउटुबा गासैनोबो समानै आपडेटखौ होआ, उन सिगां होयो। बेयाव आं एसे कनफिउस। नोंथाङा ट्राइ खालामनानै नाय, नोंथाङा लाइभ स्ट्रिम खालामनो हादों ना हायाखै आरो नोंथांनि साबसक्राइबारा बेसेबां, नोंथाङा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। आरो जुदि कास्टम URL खौ इनेबेल खालामनानै लायाखै, इनेबेल खालामनानै ला, जोबोद मोजां। फेसबुक, वाट्सआप बायदि बायदि ससियेल मिडियाआव नोंथांनि चेनेलखौ प्रमट खालामनो हागोन आरो गुसुङै नोंथांनि लिंकजों नोंथांनि चेनेलखौ शेयार खालामनो हागोन आरोखि। अब्ला नोंथांनो आं खिन्थाबाय जे 500 साबसक्राइबार जानाय लोगो लोगो मा मा फेसिलिटि मोनो। भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामना ला, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट।